उपाय गैया नै न'खौ बोखारनांगौ जाना फैबाय टान एकजन टान गिबियावनो खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरना लाहरनाय जाबाय दिनै नोंथांमोननो एसे देखायनि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो आरो गावनि फंबाय साननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै सफारिया माने माबायदि अबस्था जानानै दं दायो दाख्लैथ' बिराद गिदिर देरबोदोंमोन नालाय थ' नै नायनो हागोन दायो माने माबायदि अबस्था जानानै दं नै दाखालिनि माने दैबानाजों दायो नैबेबायदि अबस्था जानानै दं आरोना दायो नै दाथ' उफाय गैला नै मादैयाबो न'खौ बोखारनांगौ जानानै फैबाय बे मादैयाबो दायो माने न'आवहाय रावबो हौवा मानसि गैया बाहेरायावसो दंहैजोबो नोंथांमोना नायबावनो हागोन नै हाजिरा लागायनानै माने न'खौहाय दायो बोखारनांगौ जानानै फैबाय दैयाथ' मोनथारबायानो नोंथांमोना नायनो हागोन नैबेनो जाहैबाय न' खुन्थिया ओमफ्राय नैबे जाहैबाय दैमाया आरोना दाखालि खुरनाया दैया डाइरेक्ट नै ओरै फैनानै सिदा फैनानै नैयावसो डाइरेक्ट सफैखायो आरोना दायो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं ओमफ्राय माने गिनो गोनां जानानै फैबाय जुदि बाइचान्स हाजोआव अखा हाबावोब्ला दैया देरबोबावनांगौब्ला माने न'खौहाय मोनथारबाय आरोना नै खुरलांजोबनो हागौ दायो माने हाजिराफोरखौ लागायनानै न'खौहाय माने बोखारहोगासिनो दं नोंथांमोना निसय नायबावनो हागोन नै माबायदि जानानै दं अबस्थाया दायो नै बेबायदि जानानै दं आरो अबस्थाया नै दैया जाहैबाय नैबेयो सिदा ओरैजाय फैनानै नैजों सिदा डाइरेक्ट सौनानै माने ओइजों खासिबारिजों मोनसे दैमा दंबावो हा बेयो माने बे दैया ओरै लोगो लासिगोन बायदोंमोन आं ओरै लोगो लाबाथाय माने बे ओरै डाइरेक्ट जाब्लाथाय नोंसिनिजायना एसे बासिलांनो चान्स थासिगोन आरो माने ओरैजाय इथिंथ' आरो ओरैजाय रेलवेनि जाहैबाय साइडथिं दङ इयावहाय इथिंजाय माने ओरै प्रटेकसन होजोबनाय दङ ओमफ्राय ओरैजाय दंबावो नै जोंहा गंनैसो न' दंबावो बेफोरखौबो माने उपाय गैया बोखारनांगौ जाना फैसिगोन मानो होनोब्ला दैयाथ' डाइरेक्ट ओरैसो सिदा सौखादों नालाय दैया ओरै सिदा फैयोब्लाना डाइरेक्ट ओरै थाङोब्ला नैथिंजाय न' गंनैसो दंबावो बेखौबो बोखारनांगौ जाना फैगोन आरो दाथ' नै मादैयाथ' उपाय गैला बोखारनांगौआनो जाना फैबाय दाथ' माने बेफोरबायदि हा बायनायबो गैया मानायबो गैया हरखाबै न' लुना थाहैनोबो हायाना आरो दैज्लां बोथोर बेनिखायनो माने दायो बिदिनो थाथ'सिगोन आरो थुब थाब नैबे दैलांसेखौ बिनिफ्राय माने मादैनि फिसालाफ्राबोथ' दा बर्थमान न'आव गैथ'वा बाहेरायावसो दंहैयो ओमफ्राय नै नायनो हागोन अबस्थाया नै बेबायदि जानानै दं दायो नै बेबायदि अबस्था जानानै दङ दायो दैया बानाया फुरा माने नैबे न' सिङाव हाबजोबखादोंमोन दाखालि नै हाब्रु गोजा न'आ नायनो हागोन नै नोंथांमोना नै हाब्रु गोजा न'आ बे न'आव माने हाबजोबखादों आरोना हाबजोबनानै माने फुरा दै जाजोबदों हाब्रु जाजोबदों ओरैजायबो नै दैया ओरै बोहैलांदों आरोना नैबे वाल जिंजोंहाय ओरै बोहैनानै ओइजों थांदों आरोना इथिंजायबो माने गंनैसो न' दंबावो नै इथिंजायबो नैबेबो जाहैबाय बाजिलाहानि बेखौबो उपाय गैया दा एसे दंथ'बावो बिसिना आरो बिदि माने खेननै देरबोनानै बिदि बाना जाबावनांगौब्ला माने ओरैजाय दैयाथ' ओरै सिदा सौदों नालाय नैबेजों ओरै सिदा फैगोन आरो ओरै फैब्लाथाय माने ओरैजाय जुदि लामा लायोब्ला उपाय गैया ओरै बोखारनांगौ जाना फैगोन आरोना न'खौ बानायहांदोंसोमोन नैयो नै बिस्रा बादिलाहाबो दाथ' आरो न' बानायहांनायावनो बोखारनांगौ जाना फैसिगोन नै बेबायदि जाना दं दायो अबस्थाफ्रा दैबानानि अबस्थाया दाख्लैनि दैबानाजों हाजिराफ्रा लागायगासिनो दं दायो बोखारगासिनो दं थिंखौ बोखारजोबखांबाय सानसे मावबायना खुन्थियाथ' दालायनाय बेखौथ' देखानांसिगोन दायो ने नैबोथ' दालायजोबनायमोन देखानांसिगोन दायो बिनिफ्राय दायो माने बे औवा खुन्थियाखौ बोखारग्रोजोबनोसै आरोना थिंखौथ' बोखारजोबखांबायानो उपाय गैला नै दैयाथ' माने मोनफैथारबाय खाथियावनो आरो खेननैसो देरबोबावनांगौब्ला माने डाइरेक्ट न'खौ मोनखाबाय आरोना नै नायनो हागोन दायो बेबायदि अबस्था जानानै दं दायो हालोदा दाख्लैनि दैबानाया थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनसै बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन गोदान ब्लग भिडिअफोरजों आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो गावनि फंबाय साना चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो जय बर' हारिनि गोजोन्थों।